सासे राफोद उसु गेलेगिरि बर' हिन्जावसाया हाजिरा मावनानै जिउ खुंगासिनो। आङो दा इदिनो हाजिरा मावो। तेजा बसुमतारिया सासे मोजां उसु गेलेगिरिमोन, नाथाय रांनि आंखालाव गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जाबाय। न'खरनि उसुबिदायाव दोनथ'नाय जादोंमोन। सोरनिबा अनसुंथाइ मोनोब्ला गेलेनायखौ बादायफिननो गोसो। सोरबाफोर अनसुंथाइ हरोबा दाबो आवगायलांनो सानदोंमोन आं। बिथांजोआ क'क्राझार, गुवाहाटी, राङापारा, बिश्वनाथ, उदालगुरि बायदि बायदि जिल्लायाव गेलेनानै देरहासार जाबोनो हाना गल्ड, सिलभार, ब्रन्ज मेडेल मोनबोनोबो हादोंमोन। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि आलुफारा गामिनि सुरेश बसुमतारिनि फिसाजो तरायना तेजा बसुमतारिया सासे मोजां उसु गेलेगिरिमोन। बिथाङा 2018 मायथाइयाव महित बसुमतारिजों दैमालुआव सोलोंथाइ लादोंमोन। दा बिथाङा रांनि आंखाल जानांनायाव गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जायो। न'खरनि हालोदआबो मोजां नङा। बिथांजोनि बिमायाबो हरखाब रुंसारि जानानै बिथाङा हाजिरा मावनानैसो न'खरखौ खुंबोगासिनो दं। दा बिथाङा सोरखार एबा रायजो राजाफोरनिफ्राय मदद मोनोब्ला तेजा बसुमतारिया गेलेफिनगोन होननानै बुङो। गोसो गुदुं बिथांमोना रां अनसुंथाइ हरनो हागोन। एकाउन्ट नम्बर 0713321084242, IFSC कड UCBA 0000713। बसुमतारि, गामि आलुफारा, बाबानि मुङा सुरेश बसुमतारि, आइनि मुङा जारौ बसुमतारि। दा गैलिया, रुंसारि जालांबाय। आइया रुंसारि जालांबाय नामा? आइया रुंसारि जालांबाय। दा न'खराव साबेसे जायो? दा न'खराव 3 जायो। न'खरखौ सोर सालायबाय ओमफ्राय? न'खरखौ बिदिनो मालाबा बाबा, बिदिनो मालाबा आं। बाबाया बबेबा गोजानाव खामानि मावहैबा आं सालायो। दासिम बबे बबे डिस्ट्रिक्टआव गेलेनानै फैखो? दासिम उदालगुरि, गुवाहाटी, ओरैजाय बिश्वनाथ सारिआलि, क'क्राझार, राङापारा, बेयाव गेलेना फैदोंमोन आङो। गेलेनायाव जेबो उसुबिदाफोर जायाखैमोन नामा? गेलेनायावलाय जादों जानायाबो एसे, होमबाबो थांसोमथारनानै गेलेहैदोंमोन आरो आङो। बे गेलेनायाव नोंखौ सोर मदद होनाय? बे गेलेनायाव आंखौ रावबो मदद होआखै। सरकारनिफ्राय आरो अबेबा माबा आफादफोरनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर होदों नामा? होआखै आंखौ रावबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ। दा होयोबा गेलेफिनगोन नामा? दा होयोबा आं गेलेफिनगोन। गेलेनायाव बेसेबांसिम गोसो गुदुं जानानै दङ? आं दैमालुआव सोलोंदोंमोन। ओमफ्राय सोलोंनाया आं माबायाव सोलोंदों, 2018 सोलोंदों। ओमफ्राय जोंना सारा दैमालुथिंजायनिनो। मा नाममोन सारा? जोंना सारा महित। ओमफ्राय बेयाव सोलोंनानै बबेयाव बुलायनानै मा मेडेल मोनबोखो? आङो गुवाहाटीयाव थांबाय। गुवाहाटीयाव ब्रन्ज मोनबोदों। ओमफ्राय उदालगुरियाव गल्ड मोनबोदों। राङापारायाव गल्ड मोनबोदों। ओमफ्राय क'क्राझाराव सिलभार मोनबोदों। मोनबेसे गल्ड मेडेल मोनखो? गासै आङो 6था मोनबोनाय जादों। दायो मानो गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जाखो? आङो दायो न'खरनि उसुबिदायाव दोनथ'नाय जादोंमोन। दा मा खालामो नोङो? आङो दा इदिनो हाजिरा मावो। फरायनायखौ दोनथ'बाय नामा? फरायनायखौ दोनथ'वाखै, फरायनाय बिदिनो एसे। नोंसोर आइ आफाया? जोंना आइया गैला, बाबाया इदिनो हाजिरा मावो। दा ओमफ्राय मा थांखि लानो सानदों? आङो दा थांखिया बेनोसै, सोरबाफोर अनसुंथाइ हरोबा दाबो आवगायलांनो सानदोंमोन आं। बुलायनायखौ आवगायलांगोन आरो? ओं, बुलायनायखौ आवगायलांगोन आङो। रावबो होआखै। आं जा हायो बेखौनो एसे एनै जा बिदों बेखौ हरनानै बे गेलेहैयो माने। बे गेलेहैनायाव माबाफोर उसुबिदा नुजाथिदों नामा न'खरनिफ्राय जेंनाफोर? उसुबिदाथ' जेबो नुजायाखैमोन। रांखावरिनि थाखाय माबाफोर उसुबिदा? बे रांखावरियानो एसे जोबोद उसुबिदा खालामदों माने। फुजायाबो बिदिनो मालाबा बादासो होयो आं थांनो, फैसा गैयिनि थाखाय। फैसा गैयिनि थाखाय बादा होनाय जायो आरो? औ।
गथ'आथ' जोबोद गोसो गुदुं दंमोन दा नोंथाङा मा सानदों जेनेबा? दाथ' प्रेक्टिस लाफिनो होनदों बे थांना मायो दा फैसाबो गैया फारसे। दा सोरनिबा अनसुंथाइ मोनोब्ला सोलोंफिनगोन आरो। अनसुंथाइ गाव गोसोबायदि थांनो हागोन आरो।